सराइदेव बेंनाबारियाव खुंनाय इउनाइटेड बड' पिपल अर्गेनाइजेशननि बे जिथि बोसोरारि जथुम्मा साननैनि हाबाफारि आरो थान्दै मेल दा सोलिगासिनो दङ। आंखौ हांख्रायदोंमोन, बाहागो लाफैबाय। बर' हारिनि माखासे इसिङारि बायजोआरि जेंना जेंसि, जोंनि थासारि आरो बिटिआर काउन्सिल कार्बि आंलं दिमा हासाव सिक्ससिदुलनि बायजोआव रायजो जानाय बर' फिसाफोरनि जि मोनसे सोलोंथायारि, समाजारि, रांखान्थियारि आरो राजखान्थियारि जि मोनसे जेंना, जि दाबिखौ लानानै गोलाव समनिफ्राय बड'फाया बड'लेण्ड आलादा रायजो दाबि निलाचलनि बाथ्रा बुंदोंमोन। दिनै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दाजाबाय। बे जेंनाफोरनि सायाव गुवारै आरो गोथौयै दिनै बेयाव सावरायनाय जागोन। माखासे जिखिनि मोनदांनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि हिसाबै गोलाव समनि बे थासारिखौ जिखिनि आङो नुबोनाय, थान्दै मेलाव बाहागो लाफैनाय प्राय 1500 थान्दै बिथांमोननि गेजेराव माखासे बाथ्राखौ आं शेयार खालामबाय। आरो गुबै बाथ्राया जाहैबाय जे जेराव जि बड' मिडियाम दङ, बे बर' मिडियाम फरायसालिखौ फोथांनानै लाखिनांगोन। फोरोंगिरि थिसननाया टेट एपइन्टमेन्टनि गेजेरजों जानांगोन आरो स्कुल मार्जारखौ बन्द' खालामनांगौ। बे बाथ्राखौ जोङो स्पेसियेलि सरकारखौ बुंनानै दोनदों। सरकारा बेखौ गनायनानैबो लाबाय। थाखो 6आव मेथ्स आरो साइन्सखौ इंराजियाव जरजलमै जाबसिनना होदोंमोन। सरकारा बेखौ बन्द' खालामनो बाध्य जाबाय आरो फैबाय थानाय फेब्रुवारि दानाव बिनि माबा मोनसे फाइनाल रिजाल्ट होगोन होननानै सोलोंथाइ मन्थ्रिया जोंखौ बुंनानै दोनदों। थुनलाइ आफाद एबसुजों सावरायगोन। दिनैनि थान्दै मेलनि गेजेरजों बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जि मोनसे राजखान्थियारि जि बेबस्था, बेखौ आयेननि बा माने जि मोनसे बेबस्था आरो जि मोनसे स्टेटास होनांगौ, बेनि थाखाय गामि नटिफिकेसन, समस्ति दाफुंनाय आरो बिसायख'थि खुंनाय आरो बे काउन्सिलाव थोजासे रां ग्रामीण एइड हिसाबै आरो उननि समाव बाजेट हिसाबै आसाम सरकारा दैथायनांगौनि थाखाय स्पेसियेलि आसाम सरकारखौ खावलायनाय जादों, दाबि दैखांनाय जादों। आरो फैबाय थानाय पार्लियामेन्ट सेसननि सिगांनो बर' कसारि काउन्सिलनि गामि थिसननायनि जि हाबाफारि, बेखौ कमप्लिट खालामनांगौ। जिफोर फिसा फिसौ जेंना थासारि नुजादों अट'नमास काउन्सिल लेभेलाव, बेखौ आसाम सरकारनि गिबि मन्थ्रि, आसामनि ट्राइबेल एफेयार्स मन्थ्रि बिथांमोना लोगो नांनानै सुस्रांनानै होनांगौ। बे जोंनि स्पष्ट दाबि आरो बिथांमोनजों जोङो सावरायबाय थाखादों। गुबुन मोनसेथिङै इउबिपिअ आरो एबसुनि जि मोनसे माहारि निर्माणनि, माहारि दानायनि थाखाय जि हाबा मावनाय, जातीय कज आरो जातिनि जिखिनि आनरिजल्भ इसुफोर दङ आरो माहारिखौ गेरेमसा हारि हिसाबै बड'फानि आदर्शजों दालांनायनि जि मोन्थोर, बे बेलायाव कमन एजेन्डा आरो कमन इस्युखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो इउनाइटेड बड' पिपल अर्गेनाइजेसना जयेन्टलि जोङो हाबा मावगोन, इन्टेलेक्सुयेल मिट खुंगोन आरो राजखान्थियारि मोनथाय बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसननि बर' कसारि काउन्सिलनि गासै जिखिनि जोङो मोनसे मर्यादापूर्ण सलुसननि थाखाय जोङो गणतान्त्रिक भाबै जोङो जिखुनु पर्यायाव हाबा मावलांगोन। बे खोथाखौ आङो क्लियारै दिनै फोरमायबाय। गोजोन्थों। बिटिआर एकर्डनि 6.3 दफा बायदियै मा हाबाफोरा मावफुंजाथाव? बिटिआर दफानि 6.3 दफा बायदियै 10टा कलेज प्रभिन्सियेलाइज खालामनाय जाबाय। जोंनि दाबिया एलपि, एमइ, हाइ स्कुल, हायार सेकेन्डारि नट अनलि बिटिआर आसाम नाङैनो बर' मिडियामनि खालामनांगौ आरो बेखायनो आसामनि गिबि मन्थ्रि बिथांनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय लाइजाम लिरनानै हरनाय जादों जे बे बाजेटआव बिथाङा कमिटमेन्ट होनाय बायदि, माइनट्सआव लिरनाय बायदि एलपि, एमइ, हाइ स्कुल, हायार सेकेन्डारि प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय आसामाव थानाय भेन्सार स्कुल बर' मिडियामखौ फोथांनायनि सार्थआव बाजेटआव माबा मोनसे नङा माबा मोनसे सिद्धान्त लानांगौ, बेनि थाखाय लाइजाम लिरनाय जाबाय। गोजोन्थों। माखासे ओनसोलफ्राव बर'नि जिथुनाखि भाषाया गोमालांनो हमदों, बेबायदिनो सराइदेव जिल्लायावबो माखासे जोंनि बर'नि जिथु रायज्लायनाय बे खम जालांनो हमदों, बेनि सायाव मा बुंगोन? भाषा फोथांना लाखिनांगौआ बयबो गावबा गाव हारिनि सुबुंफोरनि मोनसे गुबै दायित्व आरो रेसपन्सिबिलिटि। आरो बे पर्यायाव जि जायगायाव बर' सुबुङा थांनानै दङ, जातीय चेतना, जातीय धाराखौ लानानै बिथाङा थांनानै थानांगोन। आरो दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद बा इउबिपिअ जोङो बे जातीय चेतना, जातीय धाराखौ जोङो रायजो राजाफोरनि गोसोआव फोजाखांनायनि खामानिखौ मावगासिनो दं। बेखायनो फैबाय थानाय समाव नोङो बेंनाबारियानो होन, सराइदेव बा नोङो साउथ कामरुपआनो होन, जेराव जेराव
लेंगुवेज लार्निं सेन्टार नांगौ भाषा सोलोंनायनि थाखाय बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो फोरोंगिरि थिसननानै लेंगुवेज लार्निं बे बेबस्थाखौ जों खालामनानै होगोन बिनि थाखाय फोरोंगिरिनि एडभार्टाइजमेन्ट होनाय जादों आरो एपइन्टमेन्टआ गोख्रैनो जागोन आरो जों फोथायो जे सराइदेवनि बेंनाबारिनि रायजो राजाफ्राबो बर' भाषाखौ सोलोंनो गोसो दङ दिनैबो रायज्लायनो गोसो दङ परिबेस मोनाखै बा रायज्लायदेरग्रा मानसि गैया दा बेखायनो फैबाय थानाय समाव 90 फारियाव हाबनाय बर' राव आरो आसामनि लोगो सरकारि राव बर' रावा मोनसे मुलुगनिनो मर्यादा मोननाय भारतनि मर्यादा मोननाय मोनसे मर्यादापूर्ण भाषा आरो बे भाषाखौ लानानै जों जेब्लाबो गौरब खालामो आरो आत्मगौरब आत्मसन्माननि गेजेरजों बर' रावा बुहुमनि बिखायाव गोथां राव हिसाबै थांनानै थागोन गोजोन्थों। Good news for everyone. For the academic year 2024-2025, admissions to playgroup, nursery, LKG and UKG are underway at Vidyavili Kids School in Habubari, Kokrajhar. This Vidyavili Kids School has many facilities for students like smart class and daycare, indoor, outdoor game, art and craft workshop, playful learning, environment and dance room, modern teaching aids, audio visual room, good teachers, student one-on-one training on one language and speech development, experienced teachers, green knowledge. Why are you waiting for the admission? Call 6900 304050 for more details.